खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों मोननै उदखारि आफादा NDFB नि उनाव मोननै उदखारि हानजाया भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों नंगौ NDFB नि उनाव NLFT आरो ATTF उदखारि हानजाया भारत सरकारजों पीस एकर्ड खालामबाय मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनि सिगाङाव त्रिपुरानि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा आरो अल त्रिपुरा टाइगार फोर्सआ थांनाय मैयानि सानाव गोजोन गोरोबथा खालामबाय थारैनो जों बेखौ बुंनांगोन दि भारत सरकार आरो त्रिपुरा सरकारनि गेजेराव गोरोबथा जानानै त्रिपुरायाव NLFT आरो ATTF मोननै उदखारि आफादा जोबस्रांबाय भारत सरकारजों गोबां मोनथायखौ लानानै मोननै उदखारि आफादा गोरोबथायाव फैदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों मख'जाथावदि 35 बोसोर आखायाव हाथियार लानानै NLFT आरो ATTF मोननै उदखारि हानजाया गावसोरनि मोनथायनि थाखाय सरकारजों जुजिबोदोंमोन नाथाय दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुंथायाव गोलाव बोसोरनि जांख्रिखांनायनि थांखिया थुंगेबाय मख'नो गोनांदि सरकारा सा सानजा रायजोआव थानाय उदखारि आफादफोरजों मोनसेनि उनाव मोनसे गोजोन गोरोबथा खालामगासिनो दं आरो मिथिनो मोननाय बादिबा NLFT आरो ATTF आफादनि 10,000सो फेडारफ्रा दासिमाव सारेन्डार जाबाय लोगोसे त्रिपुरानि गिबि मन्त्रि मानिक साहाया NLFT आरो ATTF नि गोजोन गोरोबथायाव फैनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बेनि गेजेरजों त्रिपुरायाव हिंसाया जोबस्रांबाय होननानै भारत सरकारखौ साबायखर बावदों त्रिपुरानि गिबि मन्त्रिया खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों मोननै उदखारि आफादा NDFB नि उनाव मोननै उदखारि हानजाया भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों नंगौ NDFB नि उनाव NLFT आरो ATTF उदखारि हानजाया भारत सरकारजों पीस एकर्ड खालामबाय मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनि सिगाङाव त्रिपुरानि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा आरो अल त्रिपुरा टाइगार फोर्सआ थांनाय मैयानि सानाव गोजोन गोरोबथा खालामबाय थारैनो जों बेखौ बुंनांगोन दि भारत सरकार आरो त्रिपुरा सरकारनि गेजेराव गोरोबथा जानानै त्रिपुरायाव NLFT आरो ATTF मोननै उदखारि आफादा जोबस्रांबाय भारत सरकारजों गोबां मोनथायखौ लानानै मोननै उदखारि आफादा गोरोबथायाव फैदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों मख'जाथावदि 35 बोसोर आखायाव हाथियार लानानै NLFT आरो ATTF मोननै उदखारि हानजाया गावसोरनि मोनथायनि थाखाय सरकारजों जुजिबोदोंमोन नाथाय दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुंथायाव गोलाव बोसोरनि जांख्रिखांनायनि थांखिया थुंगेबाय मख'नो गोनांदि सरकारा सा सानजा रायजोआव थानाय उदखारि आफादफोरजों मोनसेनि उनाव मोनसे गोजोन गोरोबथा खालामगासिनो दं आरो मिथिनो मोननाय बादिबा NLFT आरो ATTF आफादनि 10,000सो फेडारफ्रा दासिमाव सारेन्डार जाबाय लोगोसे त्रिपुरानि गिबि मन्त्रि मानिक साहाया NLFT आरो ATTF नि गोजोन गोरोबथायाव फैनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बेनि गेजेरजों त्रिपुरायाव हिंसाया जोबस्रांबाय होननानै भारत सरकारखौ साबायखर बावदों त्रिपुरानि गिबि मन्त्रिया खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों मोननै उदखारि आफादा NDFB नि उनाव मोननै उदखारि हानजाया भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों नंगौ NDFB नि उनाव NLFT आरो ATTF उदखारि हानजाया भारत सरकारजों पीस एकर्ड खालामबाय मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनि सिगाङाव त्रिपुरानि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा आरो अल त्रिपुरा टाइगार फोर्सआ थांनाय मैयानि सानाव गोजोन गोरोबथा खालामबाय थारैनो जों बेखौ बुंनांगोन दि भारत सरकार आरो त्रिपुरा सरकारनि गेजेराव गोरोबथा जानानै त्रिपुरायाव NLFT आरो ATTF मोननै उदखारि आफादा जोबस्रांबाय भारत सरकारजों गोबां मोनथायखौ लानानै मोननै उदखारि आफादा गोरोबथायाव फैदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों मख'जाथावदि 35 बोसोर आखायाव हाथियार लानानै NLFT आरो ATTF मोननै उदखारि हानजाया गावसोरनि मोनथायनि थाखाय सरकारजों जुजिबोदोंमोन नाथाय दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुंथायाव गोलाव बोसोरनि जांख्रिखांनायनि थांखिया थुंगेबाय
मख'नो गोनांनि सरकारा सा सानजा रायजोआव थानाय उदखारि आफादफोरजों मोनसेनि उनाव मोनसे गोजोन गोरोबथा खालामगासिनो दं आरो मिथिनो मोननाय बादिबा NLFT आरो ATTF आफादनि 10,000सो फेडारफ्रा दासिमाव सारेन्डार जाबाय। लोगोसे त्रिपुरानि गिबि मन्त्रि मानिक साहाया NLFT आरो ATTFनि गोजोन गोरोबथायाव फैनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बेनि गेजेरजों त्रिपुरायाव हिंसाया जोबस्रांबाय होननानै भारत सरकारखौ साबायखर बावदों त्रिपुरानि गिबि मन्त्रिया। खुलुमबाय, स्टुडिअ'आव आं किलिकां ब्रह्म। भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों मोननै उदखारि आफादा। NDFBनि उनाव मोननै उदखारि हानजाया भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों। नंगौ, NDFBनि उनाव NLFT आरो ATTF उदखारि हानजाया भारत सरकारजों पिस एकर्ड खालामबाय। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनि सिगाङाव त्रिपुरानि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा आरो अल त्रिपुरा टाइगार फर्सआ थांनाय मैयानि सानाव गोजोन गोरोबथा खालामबाय। थारैनो जों बेखौ बुंनांगोन दि भारत सरकार आरो त्रिपुरा सरकारनि गेजेराव गोरोबथा जानानै त्रिपुरायाव NLFT आरो ATTF मोननै उदखारि आफादा जोबस्रांबाय। भारत सरकारजों गोबां मोनथायखौ लानानै मोननै उदखारि आफादा गोरोबथायाव फैदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि 35 बोसोर आखायाव हाथियार लानानै NLFT आरो ATTF मोननै उदखारि हानजाया गावसोरनि मोनथायनि थाखाय सरकारजों जुजिबोदोंमोन। नाथाय दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुंथायाव गोलाव बोसोरनि जांख्रिखांनायनि थांखिया थुंगेबाय। मख'नो गोनांनि सरकारा सा सानजा रायजोआव थानाय उदखारि आफादफोरजों मोनसेनि उनाव मोनसे गोजोन गोरोबथा खालामगासिनो दं आरो मिथिनो मोननाय बादिबा NLFT आरो ATTF आफादनि 10,000सो फेडारफ्रा दासिमाव सारेन्डार जाबाय। लोगोसे त्रिपुरानि गिबि मन्त्रि मानिक साहाया NLFT आरो ATTFनि गोजोन गोरोबथायाव फैनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बेनि गेजेरजों त्रिपुरायाव हिंसाया जोबस्रांबाय होननानै भारत सरकारखौ साबायखर बावदों त्रिपुरानि गिबि मन्त्रिया। खुलुमबाय, स्टुडिअ'आव आं किलिकां ब्रह्म। भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों मोननै उदखारि आफादा। NDFBनि उनाव मोननै उदखारि हानजाया भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों। नंगौ, NDFBनि उनाव NLFT आरो ATTF उदखारि हानजाया भारत सरकारजों पिस एकर्ड खालामबाय। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनि सिगाङाव त्रिपुरानि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा आरो अल त्रिपुरा टाइगार फर्सआ थांनाय मैयानि सानाव गोजोन गोरोबथा खालामबाय। थारैनो जों बेखौ बुंनांगोन दि भारत सरकार आरो त्रिपुरा सरकारनि गेजेराव गोरोबथा जानानै त्रिपुरायाव NLFT आरो ATTF मोननै उदखारि आफादा जोबस्रांबाय। भारत सरकारजों गोबां मोनथायखौ लानानै मोननै उदखारि आफादा गोरोबथायाव फैदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि 35 बोसोर आखायाव हाथियार लानानै NLFT आरो ATTF मोननै उदखारि हानजाया गावसोरनि मोनथायनि थाखाय सरकारजों जुजिबोदोंमोन। नाथाय दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुंथायाव गोलाव बोसोरनि जांख्रिखांनायनि थांखिया थुंगेबाय। मख'नो गोनांनि सरकारा सा सानजा रायजोआव थानाय उदखारि आफादफोरजों मोनसेनि उनाव मोनसे गोजोन गोरोबथा खालामगासिनो दं आरो मिथिनो मोननाय बादिबा NLFT आरो ATTF आफादनि 10,000सो फेडारफ्रा दासिमाव सारेन्डार जाबाय। लोगोसे त्रिपुरानि गिबि मन्त्रि मानिक साहाया NLFT आरो ATTFनि गोजोन गोरोबथायाव फैनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बेनि गेजेरजों त्रिपुरायाव हिंसाया